जोंहा बिटिआर 1 नं नासिरबारि गामिया बिटिआर जानाखि एक्सटेनसन जादोंमोन। रायजोफोर गफुर हालामनि गोरों गोरा इन्टेलेक्चुयेलफोरा दिनैनि दिनाव मा बुंनो गोनां जाखो? बिटिआराव हाब्बाय होनना जों गोबांनो बमा गावनाय मानाय नुदोंमोन, बम गावनाय। दा बिनि गेजेरावनो बिथां जन कार्जियाबो मोनसे मेसेज बा कमेन्टखौ होदों आरो बेनि सिगां बिथांमोना गफुर हालामनि जानानै बा आउट अफ बिटिआरनि जानानै माखासे मानि सोद्रोमा गोरों गोरा बिथांमोना मा बुंदों? जेबो मोननाय जायाखै जोंनिफ्राय, जेबो जौगाथायनि मुङाव आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दासिमबो जेबो गैया आरो मोननायबो जायाखै। आरो जोंनाव बेबायदि गोजौ लेभेलनि जानाखि बिटिआर गभर्नमेन्टनि जानाखि एमएलए, इएम, एमसिएलए सोरबा सिएम सार बिसोर माने जोंनि जौगानायनि सायाव आरो गामिखौ जे नोजोर लानांगौमोन बिटिआराव हाब्बाय होननानै बिनि सायावबो जेबो नोजोर गैया आरो जेबो मिन्थियाबो आरो रावजोंबो जगाजग गैया। जोंहा बिटिआर 1 नं नासिरबारि गामिया बिटिआर जानाखि एक्सटेनसन जादोंमोन। दा बेवहाय 1 नं नासिरबारि गामियाबो सोसनजाबाय आरो सोसनजादों होननानै जों मिथिखागौ। दा बिनि गेजेरावनो मोनसे कौशलफोरा जोंनि पन्सायतनिफ्राय, जिहेतु जोंना सिगाङाव उत्तर कलाबारि पन्सायत होननानै मिथियोमोन। दा बै उत्तर कलाबारि पन्सायतनिफ्राय दिनैनि गेजेराव आरो दासिम जेबो जोङो दाखालि जेरैबायदि जिअ'टेकफोर लालायनाय जादोंमोन न'फोरनि थाखाय, गोदान न' जानाखि होनो गोनां दंमोन आरो अरुणारिफोरनिफ्रायबो जोंनिफ्राय आरो जोंनि गामिखौ नासयनाय बायदि जादों। मानो होनोब्ला आसाम सरकारा आरो दा सोलिफुबाय थानाय एमएलए मानगोनां उत्पल बरा सारा जोंखौ थाङोब्ला माने नोंस्रा बिटिआरनिफ्राय माबा मोनसे मोनसिगोन होननानै जोंखौ माने गावसिनिफ्राय माने होख्लायनाय बायदि खालामो आरो माने नासयनाय बायदि जाबाय थायो आरो। खुलुमबाय। गिबियावनो आङो इउनाइटेड निउसनि रादाब बुथुमगिरि बिथांमोनखौ रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो आंजों लोगोसे दिनैनि बे बाइट लानायाव गामिनि जानानै दैदेनगिरि हिसाबै गसंनाय सारमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा नोंथाङा जेरैबायदि सोंदों बेवहाय जोंहा बिटिआर 1 नं नासिरबारि गामिया बिटिआर जानाखि एक्सटेनसन जादोंमोन। दा बेवहाय 1 नं नासिरबारि गामियाबो सोसनजाबाय आरो सोसनजादों होननानै जों मिथिखागौ। दा बिनि गेजेरावनो मोनसे कौशलफोरा जोंनि पन्सायतनिफ्राय, जिहेतु जोंना सिगाङाव उत्तर कलाबारि पन्सायत होननानै मिथियोमोन। दा बै उत्तर कलाबारि पन्सायतनिफ्राय दिनैनि गेजेराव आरो दासिम जेबो जोङो दाखालि जेरैबायदि जिअ'टेकफोर लालायनाय जादोंमोन न'फोरनि थाखाय, गोदान न' जानाखि होनो गोनां दंमोन आरो अरुणारिफोरनिफ्रायबो जोंनिफ्राय आरो जोंनि गामिखौ नासयनाय बायदि जादों। मानो होनोब्ला आसाम सरकारा आरो दा सोलिफुबाय थानाय एमएलए मानगोनां उत्पल बरा सारा जोंखौ थाङोब्ला माने नोंस्रा बिटिआरनिफ्राय माबा मोनसे मोनसिगोन होननानै जोंखौ माने गावसिनिफ्राय माने होख्लायनाय बायदि खालामो आरो माने नासयनाय बायदि जाबाय थायो आरो। दा जोंखौ गामि हिसाबै बिटिआरनि उदालगुरि जिल्ला होननानै जोंखौ स्वीकृति होयो। दा बेजोंनो बुजाबनाय जादों आरो बिथांमोनहा माबा मोनसे जोङो आर'ज लानानै थाङोब्लाबो नोंसोरो बिटिआरनि सिएमनाव थांनानै लाय बा माबा मोनसे मोननांगौबा बिसोरनिफ्रायनो मोनसिगोन होननानै बुङो आरो। मालाबाबो थांनाय जाबाय नामा? जोंथ' दा थांनाय जायाखै बेवहाय, खिन्थु अब्लाबो जोङो लकेल सिगाङाव जेरैबायदि एमएलए दङमोन बिथांनावनो जों आर'ज बिलाइफोरबो होयोमोन। दा बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जायो आरो। माबा मोनसे अफिसियेलि खामानि मावनांगौ जायोब्ला दा नोंथांमोना बबे अफिसाव थाङो? जोंथ' दा गामि हिसाबै जानानै जों जेरावबो थांथ'नो हायाखै। मानो होनोब्ला जों गोजौजोंसो एसे टाच खालामबाय थादों आरो आन्सलिक एबसुनि दारै जोङो थांनो होननानै सानबाय थादोंमोन। बिथांमोनजोंबो जों टाचआव दंबाय थायो, सावरायलायबाय थायो बिथांमोनजोंबो। आरो डिस्ट्रिक्टनि जायनाखि दैदेनगिरि जोङो एबसुनि दङ बर' फरायसा आफादनि, बिथांमोनजोंबो जोङो एसे जगाजग खालामलायनायनि गेजेरजों थांनो होननानै सानबाय थादों आरो बिथांमोनहाबो खावलायदों जे थां सानसे समाव आरो नोंसोरबो गामिनि जानानै मोनसे मेम'रेन्डामफोर है, माबाफोर मोनगोन खोमा होननानै बुंबाय थादों आरो। दा खिन्थु जों गामिनिफ्राय बेबायदि सुबिदाखौ थांनो माने रावबो सुबिदा मोनाखै आरो समाबो जोंना बेबायदि थिना, जिहेथु सोरबाया बहुद गोजानाव थांनांगौ नालाय जोंना थाखा फैसानिबो खोथा दङ। दा बिनि गेजेरावनो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौसो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि 1 नं नासिरबारिया जिहेतु बिटिआर ओनसोलाव हाब्बाय, बै बिटिआर ओनसोलाव हाबनाया माब्लानि समाव जों पुर्नांग भाबै जागोन आरो जों जे बे बिटिआरखौ लिरनो हागोन आरो दिनैनि समाव जोङो माखासे माबायावबो
बिटिआर हिसाबै लिरदों खिन्थु मोजाङै मोनथिजोबा खिन्थु जादों होननानै मिथिगौ खिन्थु अब्लाबो जोङो लिरनाय जादों आरो बेखिनियानो जेबो जोंनि गामियाव जेबो नटिफिकेसन गैया खिन्थु गामि हिसाबै नटिफिकेसन गैया खिन्थु ब्लक लेभेलाव माबा मोनसे नटिफिकेसन दं बायदि मोनदों आरो दा बिनि गेजेरावनो जोंखौ माखासे माबाफोरनि थाखाय अभियोग दैखांनायनि थाखाय माने जोंखौ नासयबाय थानाय जादों आरो दा बेखायनो आं खावलायदों जोंनि गामिनिफ्रायबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दं गेदेर गेदेर सोरबा लेखा गोरों फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोनाबो जे बिथांमोननि जायगायाव बिटिआरनि जायगायाव जोंनो सुबिदा मोननांगौ आरो उन्दै उन्दै भबिसतखौ लानानै गथ' गथायफोरखौ जुदि गोजौ थाखोआव जुदि थांहोनांगौब्ला जोङो बिथांमोननि भबिसतखौ नायनानै जोङो खामानिखौ मावथारनांगोन आरो आं आसा खालामदों नोंथांमोननि जुगेदि जाहाथे मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबनाय गामिखौबो नायसनो बेखौनो आं बिथांनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय दा नोंथांमोननि बायदिब्ला नोंथांमोना आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जेबो मोननाय जाया आरो जेबो मोननाय जायाखै जोंनिफ्राय जेबो जौगाथायनि मुङाव आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दासिमबो जेबो गैया आरो मोननायबो जायाखै आरो जोंनाव बेबायदि गोजौ लेभेलनि जानाखि बिटिआर गभर्नमेन्टनि जानाखि एमएलए इएम एमसिएलए सोरबा सिएम सार बिसोरो माने जोंनि जौगानायनि सायाव आरो गामिखौ जे नोजोर लानांगौमोन बिटिआरआव हाबबाय होननानै बिनि सायावबो जेबो नोजोर गैया आरो जेबो मिन्थियाबो आरो रावजोंबो जगाजग गैया बेबायदि जानानै अबस्था दङ